दा एन NGO नि बानजायनायाव बेंटल जांख्रिखां फोथाराव जायख्लं हारिमु मेला खुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जांख्रिखां फोथाराव दा एन NGO आ साननैनि हाबाफारिजों जायख्लं हारिमु मेला खुंदों। बे मेलानि गेजेरजों गोबां हारि माहारि जेरै बर', राजबंशी, सान्थाली, उरां, बिहारी, नेपाली बायदि बायदि हारिनि जानाय लोंनाय हारिमु दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बानजाय आफादा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारिया दिनै जागायजेनबाय। गाबोन एबा नैथि सानाव जायगायावनो आखाइजों बायदिसिना आइजें आइला हेबनाय बादायलायनाय आरो दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंनाय जागोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव ओनसोलाव थानाय गोबां हारि माहारिफोरा लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। सेल रोटी कोई बेसिकली हामी याते गोली मुनि जानो सो सेल रोटी मकाने माने दिलको अचार मेला सो विभिन्न हमार आइटम আছে এনেকে আৰু এটা স্পেশাল যেটো খানা আছে এটো নরমালি খাসি মাংস তো সকলে খায় কিন্তু নেপালী ভিতরে খাসি মাংস এটা পক্কু বুলি কয় পক্কু এটো এবাৰ খাইলে দুবাৰ মজা তো এই পক্কুটো স্পেশালি ইট ইজ মেড by the Gorkha people. Zero, Boro, Raba, Bengali, There are many more items like गासैखौबो लोगो नांनानै Satu, जोङो मोनसे स्पेस बा मोनसे प्लेटफर्म क्रिएट खालामनो सानदों जेराव Thuppa, जोङो and many more items. थासारि बा मोनसे गोजोन थासारि जोङो And लाबोनो हायो। curries. Our subjects and sabji, you know, gundruk and sinki. बे प्रग्रामनि गेजेरजों Gundruk and sinki, this is the popular sabji. जोंनि कालचाराव मोसानाय मुसुरनाय का गोरखाली का घर में गुंद्रुक की सिंकी तो मिलना ही पड़ेगा। तो गुंद्रुक सिंकी जो ड्राई करी हमें बनाओ मूला गान बेफोरखौहाय बिथांमोना बेवहाय परफर्म खालामगोन। बेजों लोगोसे ट्रेडिशनल नलेज एटुडी बनाओ है ड्राई करी ड्राई so basically this gundruk and sinki is made by the Gorkhali people. जातिनिफ्राय बयबो गाव गावनि हिस्टोरिकेल बेकग्राउन्ड जातिनि बोरै सोलिबोदोंमोन बेखौहाय बेवहाय फोरमायथिनानै होगोन जाहाथे बयबो सोलोंलायनो हायो। आरो गाबोनहाय नैथि दिनखालि आर्ट एन्ड क्राफ्टनि सायाव जोङो दिन्थिफुंनाय जागोन। बेवहाय 9था जातिनिफ्रायबो फैनानैहाय आखाइजों बानायनाय बुस्थुफोरखौ जायगायावनो खालामनानै बेवहाय मोनसे कम्पिटिसन बायदि जागोन आरो बेवहाय जोङो बर' होनो थाखाय एसे जोङो सिनायथि होनाय जागोन। जोङो ट्रेडिशनेल फुड बयबो जाथिहा मोनफा मोनफा जानाय बेफोरो ट्रेडिशनेलि गोदो गोदाय आबौ आबैमोननि आमोननिफ्राय थ' बेखौहाय बेवहाय देखायफुनाय जादों आरो बेवहाय बयबो फैनानै साखिफैनायनो हागोन बा जानायफैनो हागोन मा मा होनानै संनाय जायो आरो बेजों लोगोसे स्टल जोंनि ड्रेस कालचारेल ड्रेस आरो बायदि बायदि जाय बुस्थुखौ जोंनि जाति हिसाबै जोङो बाहायो फर एग्जाम्पल बर'आव बुङोबा जोङो नांगाल थ' गासैखौबो बे स्टलाव देखायनाय जादों। पहली बार हमारे यहाँ पे ये एंट कम्युनिटी ने एक प्रोग्राम रखा NGO की तरफ से। यहाँ पे हम लोग टोटल 9 दूसरे जात से यहाँ पे हैं, 9 कम्युनिटी हैं और 9 ने अपना अपना परफॉर्मेंस दिखाया है। यहाँ पे हमने अपना कल्चर दिखाया, अपना ड्रेस दिखाया, खाना दिखाया, अपना हैंड एंड क्राफ्ट सामान दिखाया और सभी ने अपना अपना प्रोग्राम को आगे बढ़ाया। आज इस बार पहली बार हुआ है, हम पहली बार में ही बहुत ही ज़्यादा खुश हो गए, बहुत ही ज़्यादा उत्सुक हो गए। तो हम जोरदार परफॉर्मेंस को देख के ऐसा आशा करते हैं कि हर साल हमारे ये देश में बेंटल में आए और हम इसे इंजॉय कर पाए, इसे अच्छे से मना पाए। ये फर्स्ट टाइम हमें सीखने के लिए बहुत कुछ मिला और रिपीट करेंगे और सीखेंगे और जानेंगे और जितना हो सके अपना अपना कम्युनिटी को और अच्छे से प्रेजेंट कर सकेंगे। कौन सा कम्युनिटी पार्टिसिपेट किया है? यहाँ पे है हमारा नेपाली, बिहारी, राभा, उरान, बोडो, बंगाली, राजबंशी, उराव और भी बहुत सारे हैं, राजबंशी, ये सारे हैं अपने अपने कल्चर को रिप्रेजेंट कर रहे हैं। ऐसे साथ में मिलने से क्या महसूस होता है दिल में? सब कम्युनिटी के साथ में करते होके
हाँ, ये तो बहुत ही अच्छा लगा। मतलब हम अलग अलग देश से, अलग अलग जात के, अलग अलग टेस्ट के भी हम लोग एक साथ हैं। हमने सबका दूसरा दूसरा टेस्ट भी खाने में टेस्ट किया, बहुत अच्छा लगा। एज अ रेम्बो नाम ने दिया रखा है। रेम्बो रेम्बो मतलब एक कलर में रेम्बो नहीं होता, रेम्बो में 7 कलर्स मिलेंगे तो एक अलग रेम्बो बनता है। तो इसी तरह हम लोग ये रेम्बो मेला को एंजॉय कर रहे हैं। नाम जैसा रेम्बो है वैसा काम ही है। अलग अलग जात मिलके हम लोग बहुत ही अच्छा रिप्रेजेंट करने की कोशिश किया और